थै लोंनाय मोसानाय ख्रिस्टि आयदा। बे मोसानाय आयदाखौ खेराइ मोसानायनिफ्राय लानाय जादों। बे आखायाव लानाय फिसा खुरैखौ खुरै दावथेन होननानै बुङो। बे खुरै दावथेनावनो दाउखौ बस'नानै थैखौ लखबो आरो दौदिनिया बे थैखौ लोङो। आरो बै आखायाव गुफुर गुफुर जि लानाय नुदों, दा दोनथ'दों बे जि गुफुरखौ, बे जाबाय दाउसा। दाउसा फिसाखौ जोङो ख्रिस्टि मोसानायाव नंगुबै देखायालासिनो जि गुफुरजोंनो फोरमायनाय जादों। मोसाखावरिफ्रा दौदिनि जानानै मोसागासिनो दङ। बे दाउ थै लोंनाय मोसानाया जाहैबाय बाथौ ख्रिस्टि मोसानाय। बे मोनसे आयदा, बेखौ ख्रिस्टियाव लाफादों। आखायाव लानाय फिसा खुरैखौ खुरै दावथेन होननानै बुङो। दौदिनिया दाउसाखौ बस'नानै बे खुरै दावथेनाव थैखौ लखबनानै लोङो। दा जोङो ख्रिस्टि मोसानायखाय दाउसाखौ नंगुबैयै लानानै दिन्थियाखै। दाउसानि सोलाय बै गाहायाव दोननाय गुफुर गुफुर जिस्रि फिसा, बेखौनो दाउसा खालामनाय जादों।
दाउ थैखौ लोंबाय दाउ थै लोंबाय दौदिनिया दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय दिन्थिफुंनाय दाउ थै लोंनाय मोसाखावरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय।